हेलो लोगोफोर नोंथांमोनखौ आंनि पुर ब्लग इउटिउब चेनेलाव दिनै आरो खनसे फिनसे बरायफिनबावबाय गाइसमोन न्यू इयारनि भिडिअ आंना नै दिनै सेकेन्डआवसो आं न्यू इयार हेपि न्यू इयार बुंनो सानबाय आरोना नोंथांमोनखौ स' गाइस हेपि न्यू इयार नोंथांमोनखौ नै जोंनि दा 2022 गोदान बोसोरनि गासैनिसिमबो गोजोन हामलायनायखौ बावहरग्रोनाय जाबाय गाइसमोन थ' दिनैनि भिडिअआ आङो मायाव थांनो ओंखारदों दा आङो माने डिमाकुसियाव थांनि आरोना डिमाकुसियाव जोंना जिथु दावहारु आदाया बिथांनो सासे मास्टार जेनेबा टिचार होननांसिगोन दा फोरोंनो थाखाय बे दामनाय देनाय आइजेंखौ फोरोंनो थाखाय सासे बेनि थाखायनो मास्टार लायनो थांनो नागिरदों आरोना जोङो डिमाकुसियाव ओमफ्राय बिथिं दङ आंना नै रिथिमा डार्लिंआ दिनै लांनोसै रिथिमा डार्लिंखौ हारसिं सालायना थांनांगोन आरोना दिनै लोगो गैया नालाय आंजों सालायफानाय नोंथांमोना नायलांबाय थादो लामाफोरखौ एसे देखायलांनो नामा ना देखायलांलादां मानसिखौल' देखायग्रोनोसै आं नायदो नोंथांमोना दे गाइसमोन जों फाइनेलि जायगायाव मोनफैबाय नै जायगानि नामा पश्चिम पटला होनना बुंदों आरोना ओमफ्राय बे लोगोफ्रा खिथादों नै बिथांमोना आंबो मिथिया ओमफ्राय एक्सुवेलि मानो लांफैदों होनबाथाय मेन खोथाया बियो जेनेबा जोंहा क'क्राझारनिफ्राय पबन बसुमतारी नामा पबन बसुमतारी आदाया मोनसे दावहारुनि स्टुडिअ'आवनो बानायगोन दा बेखौ जों मास्टार सासे मोनदों बेखौ तारमाने बेखौ लांनानै दावहारुनि स्टुडिअ'आवनो तारमाने रेकर्डिंखौ खालामगोन आरो जों बेयावनो बानायखासिगोन दा बिथांनि रिकुवेस्ट खालामनाय मथे तारमाने दावहारुनि स्टुडिअ'निफ्रायनो बानायना हरनांगौ बिथांनो गानखौ बेनि थाखायनो जों दा सासे मास्टार मोननायखाय बिथांखौ लांनो फैदों दा लांनानै उनाव नोंथांमोना नुलांबाय थासिगोन माबायदि रेकर्डिं खालामो बेखौ नुगोन नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय बिथांनि चेनेलाव ओमफ्राय गाइसमोन दा बेनो आरोना खोथाया दावहारु आदायानो खनगोन जेनेबा गानखौबो बे गावआनो खनगोन ओमफ्राय जास्ट लिरिक्सखौ जेनेबा बिसोरो हरबाय माबाया पबन आदाया क'क्राझारनिफ्राय जों दावहारुजों आंजों बानायबाय दा बिसोरो बानायसिगोन गानखौ बेयावनो थ' नोंथांमोना नायलांबाय थादो देखायनोसै दा मास्टारखौ मोनबाय मास्टारा थांसिगोन रेकर्ड खालामगोन दायो दावहारु आदानि स्टुडिअ'आवनो बानायगोन रोजाबग्रायाबो दावहारु आदायानो जाबाय ओमफ्राय जास्ट गानखौ बियो ओजोंनिफ्राय हरबाय आरोना लिरनायखौ लिरिक्सखौ नायलांबाय थादो गाइसमोन जोंना आदाया मोनफैबाय ओमफ्राय लाना थांसै जोङो आदा नामखौ खिथादो एसे हा जुतेन बर' रुटेन नै आदाया जोंना बेनो माबागोन दा रेकर्ड खालामगोन बेयाव संफोरखौ ना ओमफ्राय नैथिं के बसुमतारी हेलमेट गानलाजोब्बाय जे गाजा गोजा सानैबो थ' फैदो गाइस मोनफैबाय नै जोंना दावहारु आदानि न'खौ मोनफैबाय आरोना मास्टारखौ लानानै फैबाय दा रेकर्ड खालामगोनदां दानो दसे उनाव देखायलांबाय थासिगोन आं नोंथांमोननो दे नायलांबाय थादो केस जालालै हेलमेट गानै खर'आ मोनफैजोब्बाय नै आदा मा खबर मोजाङानो होनजायो मोजां ना दिनै खनसे लोगो मोनफिनलायबाय नै गुरब्ला नोंसिनि न'आवनो मोजांबालाय खबरफ्रा बिदिनो आरो मोजां गाज्रि गेजेरावनो प्रग्रामफोर दा प्रग्रामथ' बिदि गैथ'वा ने ओरैनो माबाफोर प्रजेक्ट लादों नामा दा जेनेबा प्रजेक्ट मोनसे लादों गुबुननि आरो बेयो बे पबन आदानि पबन आदानि बे माने गाव आंनो हरदों आरो मेथाइ लिरनानै दा बेनिनो प्रजेक्ट मावनो नागिरदों आरो ओमफ्राय नै जोंहा आदाखौ लिंनानै लाबोनाय जादों आरो नै आदा रुटेन बसुमतारी आदा बानायगासिनो मिउजिक डाइरेक्टर नामा जोंबो रोंलायलाङाना मिउजिकनि सोमोन्दै जेबो नलेज गैया जोंफ्रा एकदम बुजि मोना आरोना जेबो दावदैसो जिरु ओमफ्राय माबाया सङा मा जेनेबा सङाथ' जेनेबा मा होनो लाभ स्ट'रि जेनेबा बेफोरबायदिनो होनजायो जेनेबा ब्रेकआपबो होनजायो रमान्टिक सं आरो ने रमान्टिक सं सेड सं आरो ओरैनो फार्स्टनि माबा संनि नामखौ मिथिगोन नामा जेनेबा मा बावनो सानब्लाबो बावनो हाया आं बावनो सानब्ला बावनो हाया ना बावनो हाया जाबाय आं बेनि सुरखौथ' मिथिगोनदां देलाय खन होमबा बावनो सानब्लाबो आं बावनो हाया जाबाय बेनो आरोना मोजां जागोन दा गाना ने
आसा खालामदों मोजां जागोन मोजां जागोन होननानै पाब्लिकआसो मारै सापर्ट होयो दा माबायदि मा खालामो ओरैनो डाइरेक्ट मेल भइसजोंल' ना फिमेलबो दङ मेलल' नोंनि आन्थाल' जाहैसिगोन अ फिमेल गैया होमबा बेयाव ने फिमेला माने जेनेबा हामिङाव थाहैगोन आरो जेनेबा आलाबाव थाहैसिगोन बेयो दे ओमफ्राय माने बिनि जितु माने बुंनो गोनां बे गैया आरो माने जायनोसै मारै जायो खोनासंनानै ना माबायदि जायो आदानि गाराङाथ' देन्जारखा खोनासंबाथाय खोनासंथावनाङा दा ने दा मिउजिक सोबावबा आरो देन्जार खोनासिगोन गाबनो ओंखारलायसिनबाय सोरबाफोर नायनोसै ने थेंक इउ दे आदा दे बानायदो मोजां आंबो आसा खालामो जाहाथे मोजां जायो सङा जागोन दे ओरैजाय नै बानायगासिनो जोंना ट्राइ खालामगासिनो आदाया Nếu mà bây giờ này bao na san la bla bao na haya jabai gerbe khangli langa Ready, huh? 1, 2, 3, go! Bay som ni jeng sanai jeng Mezang menzlai nai ko Gosu kangablan Gosu gerbe kamli langan Hanai nongang sona Nang nion gap गाइस जोङो दा बेसिनि दाउ आरो आदामोननि गामियावनो दंफैयो आरोना दा ओमफ्राय बिथिंथ' बानायगासिनो मिउजिकखौ ओमफ्राय मिउजिकआ उनाव कमप्लिट जानायनि उनाव गासैखौबो नुजोबसिगोन आरोना नोंथांमोना मिउजिकआ कमप्लिट जायोबाथाय नोंथांमोना खोनासंनो मोनखागोन आङो उनाव जि दिना रिलिज होगोन होनबाना आं आंनि डिसक्रिपसन लिंकआवनो आङो होगोन आरोना नोंथांमोना नुगोन उनाव माने खोनासंनो मोनगोन मोजां जाखागोन मोजाङालाय एसे जोंना दाउआरो आदानि जितु गाराङाथ' बिराद साफाखा नालाय बेनि गारांजों जायखिजाया माने सङानो एकदम एडजास्ट जाखायो आरोना बिराद मोजां खोनाखायो ओमफ्राय दा जाजोब्बाय दा बानायगासिनो उनाव कमप्लिट जाखांनायनि उनाव खोनासंनो मोनगोन ओमफ्राय आं दिनै माने बेयाव बिसोरजों थांफानायनि जाहोना बेनो जेनेबा लायनो थांनायाव एसे गारिबो नांगौ जायोना जों डिमाकुसिनिफ्रायसो लाबोबाय पश्चिम पटला नामा होननाय बे गामिनिफ्राय बेयाव लायनो थांनायाव गारि नांगौ जानायखाय आंखौ लिंहरदों आरोना बिसोरो नै जोंना इउटिउबार दंखायो बिथिंबो के बसुमतारी बिथांमोना आंखौ लिंहरनायखाय आं फैबाय आरोना दिनै लायनो बिथाङाबो दाउआरखौ जोबोद खहाय होयो लिंहरबानो फैयो आरोना बिदिनो मोनसे खामानि जाबा लिंहरबानो फैयो बिनिखायनो बिथांसिम थेंक इउ ना वेलकाम गाइसमोन दिनै भिडिअखौ आङो बेखिनियावनो दोननोसै नामा नेक्स्ट भिडिअ लोगो मोनगोन नेक्स्ट भिडिअ नुगोन नोंथांमोना आसा खालामो नोंथांमोननि नैबे जितु 2022 निउ इयार्स बे इयार्सआ नोंथांमोननिया गासैनियाबो गोजोन खुसि माने इन्ट्रेस्टजों बारग'लाङो नैबे 2022 आं बेखौनो आसा खालामो नोंथांमोननिसिम नोंथांमोना बिदिनो थादो गोसो खुसियै मोजाङै थादो गासैबो दिनैनि भिडिअआ बेखिनियावनोसै दे गाइसमोन नेक्स्ट भिडिअ लोगो मोनगोन बाय बाय